ও শিলংনি তীর খেলা তাম সিরখানো বখাবা জালা মাংখাবো জালা মায়া খাবো জালা मांखा हंकाबो ताकिसा तामो गोबां जाग्लिया माया हंकाबो ताकिसा तामो खम जाग्लिया मानिबो जाला मायाबो जाला ओ शिलंनि तिर खेला माया फुरबो जलि मानि ता खेंलिया हर थुइ इमां नुखा बखासो दङै माया सालो थंमाले 400-500 टाकानि नांतिमा काले 5 टाकानि ग्रामीण बैंकआव बोले मासवा सासे भबिष्यनि बागै रां जमा खालामजाया शिलंनि तिर थांनो आंखाला सालतासो गराया अबाया जोंमा मोसाखाय चंग्रें बुदुक चवो नांजा हांखाय नांखाबा 5 टाका मान नाङो वांमानि कपालै सिन्दुर नांजा गोबां बंमा जागा हुक्ताय नांजा खाफ्रना नांजा खासिना नांजा आबागनि ओ शिलंनि तिनो केबो थुनिया बुतंया माफुरो काला बिहिनो साना मुसुंगो मायाफुरको बिहिनो खगो आयां बिहिबो तिन नाफुरो काय बोसोरनि नाखासा 5 टाकानि नांगौनि साखाय तामुतायसे गोबां बजासो गोबां बगै नाया फुरका बिहिक जलि जागो 5 टाकानि नांगौ हुति फुरका ब्ला जलि जागो गोबां बगै नाया हाका ब्ला कुतोगो केबो ओ शिलंनि तिनो खापना नाया खाचिना नाया आबागि सराय कनाबो केबो थिया तंया गुति रमै थेंमां यागलुवा सका रमा यागलुवा सका सलानि रां माने 500 का जे फ्रुट आ गुतिना थङै मालिया रांरि मालिया आफ्रुका आ गुति फाइका कपाल करिङा कपालै मैया बायो करिङा बायगरि मैया आं तिनि सिमिता थिंलिया तेले आसुक साइनो आनि शिलंनि टिभि खेलानि भिडिअ न आसुक जरा तिनि मथाका इसा नायने लाइक सब्सक्राइब कमेन्ट खालामना दोननांगौ जतना हामबाय थेंक इउ I love you, Mama.